अच्छा खुलुमबाय आंनि YouTube चेनेल सारनि क्लासाव नोंथांमोनखौ बरायना लाबाय दिनै क्लास 9 नि सोंथि 2.4 नि नायलांदो बे पलिनोमियल्स जिथु आद्रा थानाय जिर' पलिनोमियल्स फोरनिनो गाहायाव होनाय माबे बां बिदाबफोरा x+1 मोनसे सानजाबगिरि दङ दिहुन माने बेफोर जा होनाय दं बिसोरो नैबे x+1 नि सानजाबगिरि माने x+1 आ बेनि फेक्टर नंगौना नङा बेखौ एग्जामिन खालामना होदों आरो माने फेक्टर नंगौना नङा होमबा सानना नायदो जोंहा जिर' पलिनोमियला मामोनलाय px = 0 नङा होमबा लिनियार px = 0 नङा होमबा नैबेहाय बे बिनि 0 नंगौना नङा बयनांगौ नालाय होमबा x = -1 खौ मैयाव पुट खालामोब्ला बे 0 नंगौना नङा नायदो नैबेखौ हमबाय जेनेबा होनाय दं होनाय सल्युशन दै होनाय दङ मा होनाय दं नैबे px नङा होमबा px = x³ + x² + x + 1 नङा होमब्ला बिदि होनाय दं जाहैबाय आरो मा होनदों जोंहा बेयो बिनि फेक्टर नंगौना नङा बेनि सानजाबगिरि नंगौना नङा बेखौ नायनो होदों होमब्ला एकर्डिं टु जोंहा मा जिर' पलिनोमियल्सआ जोंहा मा जिर'स पलिनोमियल्सआ जोंहा मा जों मिथिगौ नङा होमब्ला जों मिथिगौ होननानै जों मिथिगौ मा मिथिगौ x+1 = 0 that means x = -1 बे 1 आ हरै थांब्ला -1 जाहैबाय नङा होमब्ला x = -1 खौ px आव फज'नानै 1 खौ px आव फज'नानै मोनो नायदो फज'नानै मा मोनो बे जुदि 0 जायोब्ला बियो बिनि बे बुस्थुआ बिनि रोदा सानजाबगिरि थारमाने फेक्टर होननानै सानना लानांगोन आरो जे एकर्डिं टु जिर' पलिनोमियलाव मा नैबे जेब्ला लाइ जागोन नैबे x = p बे जेब्ला 0 जागोन अब्लानो जों हमनो हागोन बियो बिनि सानजाबगिरि जुदि 0 नङाब्ला बियो बिनि फेक्टर एबा सानजाबगिरि नङा ओमफ्राय बाव -1 खौ भेलु होदो x नि जायगायाव -1 खौ पुट खालामजोबदो क्यूब प्लास -1 प्लास 1 होमबा बियो x³ माने होल टु क्यूब नालाय बेथ' बे जरा माइनास आ फैगोन नङा होमबा प्लास बेथ' जरा बे 1 आ फैगोन बेथ' प्लास -1 प्लास 1 थारमाने प्लास माइनास कैंसिल थारमाने 0 थारमाने बेनिफ्राय फोरमान जाबाय बे x+1 आ नैबे x³ + x² + x + 1 नि सानजाबगिरि मोनसे बा फेक्टर फोरमान जाबाय होनना लिरदो दाना फोरमान जाबाय नैबे फोरमान जाबाय बैयो फोरमान जाबाय x+1 आ 1 आ नैबे px नि बा नैबे 1 आ x³ + x² + x + 1 नि सानजाबगिरि ओके सानजाबगिरि बा फेक्टर ओके गोरलैथार नङा होमबा बाखिखौ प्रेक्टिस खालाम नोंसोरो 1 2 3 4 दङ आं 4 इयाव मोनसे बानाय होबावनि ओके थिग बिदिनो बेबो बिदिनो नायदो नैबेबायदि बानायदो होनाय दङ होननानै हमबाय इंराजियाव लेट हमबाय px = नुदोंना px = x³ x² 2 + √2x + √2 होमबा बेबायदि जों मिथिगौ होननानै मा मिथिगौ जिर'स पलिनोमियला मा जायो x+1 = 0 जायो होमबा x = -1 बे x = -1 खौ px आव फज'नानै जों मोनो मा मोनो नायदो p-1 नङा होमबा इकुवेल टु बाव होदो नैबाव -1 क्यूब -1 स्क्वायर 2 + √2
minus 1 plus root over 2 बे 0 जायोना जाया नायदो 0 जानांगोन दै 0 जायाबाथाय बे जाया minus 1 minus a plus 2 minus a plus बेबो minus a plus बे minus a बेबो plus जागोन root over 2 होमबा नैबे minus 2 जाहैबाय plus 2 बिदि cancel थांखाबाय plus नैबे मोननै जाहैबाय नङा होमबा twice root over 2 तारमाने 2 root over 2 तारमाने p minus 1 does not equal to 0 तारमाने बियो बिनि सानजाबगिरि नङा तारमाने x plus 1 आ नैबे x cube minus x square plus 2 plus root over 2 x plus root over 2 नि सानजाबगिरि नङा बेयावनो बाय बेनिफ्राय फोरमान जायोदि होदो जेनेबा x plus 1 आ नैबे x plus 1 आ बेखौ px नि सानजाबगिरि नङा 1 आ px नि सानजाबगिरि नङा सानजाबगिरि बा फेक्टर नङा आरो बिनि फेक्टराइज नङा सानजाबगिरि नङा ओके गोरलैदा नङा होमबा नायदो बाकी मोननैया नोंसिनि होमवर्क थाबाय हायाब्ला सोंहर नेक्स्टआव फैदो 2 आव मा होनदों नोंसिनि एक्सारसाइज नम्बर 2 आव सोंथि 2.4 क्लास 9 नि 2 नम्बराव गाहायाव होनाय मोनफ्रोमबोनि बेलायाव gx आरो px नि मोनसे सानजाबगिरि नंगौना नङा थि खालामनो थाखाय सानजाबगिरि थार बुंथिखौ बाहाय बेबो एखेयानो मोनसे बाय आरो फेक्टर थियरमखौ बुंदों आरो फेक्टर थियरमा बाहाय इलिजिबल एखेयानो बुस्थुआ हा आं मोनसे बानायनि 2 होनाय दङ नङा होमबा जोंहा होनाय दं px 2x cube plus x square minus twice x minus 1 आरो gx होनाय दङ x plus 1 नङा होमबा जोंहा 0 पलिनोमियेला मा लाथिख' बां बिदाब मानि लाथिख' बां बिदाबाव जों मोनो होनबा हमबाय बा जों मिथिगौ होननानै बुंदों जों मिथिगौ नैबे gx आ मा x plus 1 आ 0 नङा होमबा x equal to minus 1 बे x equal to minus 1 खौ नैबे px आव फज'नानै मा मोनो फज'दो बे 0 जाहैनांगोन 0 बानो बियो बिनि सानजाबगिरि जाहैबाय p minus 1 थार बुंथि बायदियै नङा होमबा p minus 1 बेयाव बाहायदो नैबे 2 minus 1 cube plus minus 1 square minus 2 minus 1 बेथ' माइनास जागोन नङा होमबा minus 2 into minus 1 minus 2 ओमफ्राय बेथ' प्लास जासिगोन माइनासआ नङा होमबा प्लास 1 माइनास ए प्लास 2 बेथ' माइनासआ फैबाय होमबा 2 cancel plus 1 minus 1 cancel 0 तारमाने बेनिफ्राय फोरमान जाबाय दि x plus 1 आ बेनि सानजाबगिरि थार बुंथि बायदियै ओरैबा नोंसोर ओरै होनदो सानजाबगिरि फेक्टर थियरम बायदियै सानजाबगिरि थार बुंथि बायदियै x plus 1 आ x plus 1 आ नैबे twice x cube plus x square plus minus twice x s 1 नि सानजाबगिरि पास जाबाय नङा होमबा बाकियाव होमवर्क दै नेक्स्ट 3 आव फैदोलाय 3 आव फैदो 3 आव मा होनदों k नि मानखौ दिहुन जुदि x minus 1 आ गाहायाव होनाय मोनफ्रोमबोनि बेलायाव px नि मोनसे सानजाबगिरि जायो फेक्टर भेरी सिम्पल बेबो जायखिया मोनसे बानायनि 3 निखौबो k नि भेल्युखौ दिहुन होदों
सिम्पल बेबो आगेनि बायदि हा 1 आव मा होनदों होनाय दं जाहैबाय px equal to x square plus x plus k नैबे k नि भेल्युखौ दिहुननो होदों ओके माइनास 1 आ गाहायाव होनाय मोनफ्रोमबोनि बेलायाव px नि सानजाबगिरि थारमाने होनाय दंखायो नङा होमबा होनाय दंखायो नङाबा होनाय दंखायो x minus 1 आ px नि सानजाबगिरि माने फेक्टरखा आरो बुंखानाय दं होमबा फेक्टरखा नालाय डाइरेक्ट बहायदो होमबा बेखौ नैबाव बहायदो डाइरेक्ट px निबा p बेसेबां जागोन नैबाव हमना ला नैबाव x minus 1 थ' होमबाथ' 0 जागोन होमबा बिदिबा x नि भेल्युआ 1 होमबा नैबाव 1 बहायनानै लादो बैखौबो 1 square plus 1 plus k होमबा आ जोंहा 0 बावसो नङा होमबा ओरैहाय 1 plus 1 plus 1 माने नैबे जाहैबाय बेसेबां 1 and 2 जाहैबाय plus k equal to 0 that माने k equal to -2 बेनि जाहैबाय k equal to -2 बाकी मोननैया नोंसिनि होमवर्क ओके होनदों सानजाबगिरि बिजिर होनदों 4 नाम्बाराव नायफैदो सानजाबगिरि बिदि फेक्टराइज खालामना होदों नङा होमबा 12x फेक्टराइज बेथ' जोबोद गोरलै 4 नाम्बारनि 1 खौ नाय आं मोननै बानाय होगोन दे भाई 12x square minus 7x plus 1 आरो 3 निखौ मोनसे बानायगोन 3 निखौ मा होनदों cx square plus 5x minus 6 just factorize बे मोनसे क्वाड्रेटिक नङा होमबा बे मा मोनसे क्वाड्रेटिक फर्म नंगौना नङा क्वाड्रेटिक 12x square minus 7x plus 1 just बेखौ फेक्टराइज खालामना होदों just सानजाबगिरि जोंहा मा आगेनि नोंसोर रिमाइन्डार थिरुमाव बुंबोखायाखै होमबा जितु आगेनि जितु चेप्टार नोंसिनि 2.1 2.2 2.3 आव नङा होमबा मा होनदोंमोन जेब्ला क्वाड्रेटिक जायो जेब्ला बिनि डिग्रीया 2 जायो क्वाड्रेटिकआ 2 जायो अब्ला अटोमेटिक बिनि फेक्टर बिनि सानजाबगिरियाबो मोननै जागोन नङा होमबा बे 2 होनाय लोगो लोगो बिनि सानजाबगिरि बिनि फेक्टरा मोननै जागोन बे मोननै एन्सार ओंखारगोन ओके जास्ट बेखौ दिहुननांगौ आरो नङा होमबा सिगां जोङो बेखौ सानना लादो सानजाबगिरि मोननै जानांगोन नालाय मारै बानायगोन बेखौ नायग्रो 12x square दं नङा 12x square बेजों सानजाबदो 12x square आव 1 दं नङा लास्टनि सानजाबनांगौ बा 12 दं 12 खौ ओरैबायदि साननांगौ जाहाथे जों प्लास माइनास खालामनानै नैबे 7 आ मोननांगौ आरो बे 12 into 1 12 नङा बे 12 खौ ओरैबायदि दानख'नांगौ ओरैबायदि दाजाबनांगौ जाहाथे दाजाब दानख' खालामनानैब्लाबो जोङो जाहाथे 7x फैयो दानख' खालामनानैबो जाहाथे 7x फैनाय बा दाजाब खालामनानैबाबो जायखिजाया 7x मुथुथे 7x फैनांगौ आरो ओके बेखौ खर'आव ला आबा 12x square नङा होमबा माइनास बा 12 नालाय मा 4 सानजाबदाम 12 नङा होमबा जों 4 बो होनो हाबाय 4x minus 3x नङा होमबा 7 जाबाय नङा होमबा 4 सानजाबदाम 12 बो जाहैबाय प्लास 1 होमबा बेनिफ्राय मोनसे कमन लादो 4x कमन लानो हाबाय नङा होमबा 4 बा 4 सानजाबदाम 12 3 बाबा x थाबाय नङा होमबा 4x कमन जाहैबाय 1 फैबाय माइनास बा 1 कमन लादो 1 कमन लायोबा माइनास कमन माइनास प्लास 3x फैबाय नङा होमब्ला प्लास ए माइनास 1 होमबा बे 3x आ कमन नङा होमबा 3x minus 1 बे 4x नैबे माइनास 1 पास मोननै जायाखै होमबा फेक्टरा सानजाबगिरिया मोननै जाबाय जेब्लाबो सान लाखानोसै जेब्ला क्वाड्रेटिक इकुवेशन जायो क्वाड्रेटिकखौ बर'आव मा होनोमोनलाय जौगानाय बांबिदाब होनो जौगानाय बांबिदाब नैबे स्क्वायर जौगानाय बांबिदाब माने जौगानाय बांबिदाब होनाय लोगो लोगो जेब्लाबो मोननै फेक्टर फैगोन जेब्ला नैबे बेखौ जौगानायखौ क्वाड्रेटिक पलिनोमियेलबो होनो नालाय क्वाड्रेटिक पलिनोमियेल एबा जौगानाय बांबिदाबा जौगानाय नालाय 2 थारमाने फेक्टरा मोननै सानजाबगिरिया मोननै फेक्टरखौनो सानजाबगिरि होनो नङा होमबा बास बेनो थिग बेबो बिदिनो एखे बेखौ माने 6 सानजाबनो होदा ओंखायनो
बेखौ 6 सानजाब लायोबा मा 36 नङा होमबा 36 मोनबाय 6 सानजाब 6 36 नङा होमबा बे 36 बे 36 खौ ओरैबायदि सानजाबनांगौ दाजाबनांगौ एबा दानख'नांगौ बा दाजाबनांगौ बा माइनास खालामनांगौ हो जाहाथे -5 फैयो हो बे टेकनिकखौ नायनांगौ ओमफ्राय बेफोरो 6 जों अटोमेटिक रानजाखागोन बे होमबा 6 सानजाब 6 36 6 सानजाब 6 36 बा जों बोरै खालामगोन 6 सानजाब 4 36 नङा होमबा 9 निफ्राय 4 खालामोब्ला 36 9 जों बेसेबां 9 सानजाब 4 36 नङा होमबा जों बेखौले 9 निफ्राय 4 थांब्ला 5 फैगोन होमबा बुजिबाय जाखाबाय नङा होमबा 6x स्क्वायर प्लस 9x होबाय आं माइनास 4x माबा भुल दं एखे जाबाय नङा होमबा माइनास बे 6 आ फैबाय होमबा बेनिफ्राय कमन लादो कमन मा लागोन 3 जों 3 कमन लायोबा 3x लायोबा 3 सानजाब 2 6 2x 3 सानजाब 3 9 माइनास बाहाय 2x कमन लादो 2 कमन लायोबा माइनास नालाय निबाव 2 सानजाब 2 4 2x माइनास प्लास 3 जाबाय नङा होमबा बे एखे जायाखै होमबा बेखौ लाबोदो एखेखौ 2x प्लास 3x माइनास नैबे 2 पास बेनो फेक्टराइजेसन सानजाबगिरि नैबेनि सानजाबगिरि दिहुननो होदों नालाय बास बेनो फेक्टर बे स्क्वायर होनाय लोगो डिग्री 2 होनाय लोगो क्वाड्रेटिकखौ बर'नि जौगानाय बांबिदाब होनो जौगानाय बांबिदाबा जेब्लाबो मोननै फेक्टर थायो एबा मोननै सानजाबगिरि थायो बास मोननै सानजाबगिरि बास बाकिया होमवर्क नोंसिनि नायदो नेक्स्टआव 5 आव फैदो सानजाबगिरि बिजिरनो फेक्टराइज एबाना घन बांबिदाब फैलायबाय घन माने किउबिक पलिनोमियेल 5 आव मा होनदों फेक्टराइजेसन 1 x cube minus 2x square minus x minus plus 2 okay बिदिनो 3 निखौ मोनसे बानायना होगोन 3 आव मा होनदों x cube plus 13x x square plus 32x plus 20 बे जाबाय किउबिक पलिनोमियेलनि फेक्टरखौ बिनि सानजाबगिरिखौ दिहुनहैदों फेक्टर क्यूबिक नङा होमबा क्यूबिक माने घन बांबिदाबा माने क्यूबिकनि बे डिग्रिया 3 होननाय लोगो मा बिनि लाथिख' पलिनोमियेला लाथिख' बांबिदाबा बेसेबां जागोन 3 जागोन नङा होमबा डिग्री बेनि आं मा बिनि सानजाबगिरि एबा बिनि जिर' माने मा बिनि सलुशनसा बिनि रोदाया बिनि रुटसा होननाय जादों बेनिया 3 नालाय बिना मोनथाम मोनगोन सानजाबगिरि माने फेक्टर बेनि मोनथाम बेनाबो 3 नालाय गोजौआव क्यूबिक बा 3 आरो क्वाड्रेट बा 2 स्क्वायर 2 थायो नालाय 2 होनाय लोगो बिनि सानजाबगिरि एबा बिनि फेक्टरा 2 आरो क्यूब थानाय लोगो बिनि सानजाबगिरिया 3 फैगोन बा फेक्टरा 3 फैगोन नायलांबाय थादो बेवहाय जों जेब्लाबो ओरै साननांगौ हा जोङो जेब्लाबो बिनि फेक्टरखौ दिहुननांगौ नालाय हा प्रथमाव जेब्लाबो जोङो बेखौ 0 नंगौना 0 जायोना जाया साननानै नागिरनांगौ हो साइडआव जेनेबा ओरै साननांगौ +1 -1 +2 -2 हा बिदिनो +3 -3 बेखौ साननानै नायग्रोनांगौ बेखौ x नि जायगायाव पुट खालामनानै नायग्रोनांगौ x नि जायगायाव पुट खालामनानै 0 मोनना मोना बियो जुदि 0 जायोब्ला अटोमेटिक बे मोनसे प्रडाक्ट जागोन नङा होमबा अटोमेटिक बेयो मोनसे सानजाबगिरि जागोन नायदो दाना बे px बेखौ साइडआव ओरै बानायदो साइडआव नोंसोर सानना लाग्रो px हा बेखौ 1 बहायोबा 0 मोनना मोना जुदि +1 होयोब्ला 1 1 1 1 0 मोनगोन नङा होमबा जोंनि x नि भेलुखौ जुदि 1 बहायोबा नैबे 1 खौ बहायोब्ला मा मोनगोन नायदो 1 -2 -1 +2 0 मोनबायना +1 -1 -2 +2 0 थारमाने ओरै होदो थारमाने
p ओरै लिरना लानोसै p1 होननाय लोगो लोगो नैबो लिरदो 1 cube minus 2 1 square minus 1 plus 2 तारमाने 1 minus 2 minus 1 plus 2 तारमाने 0 तारमाने मा जाखो x equal to जोङो 1 बहायदों होनबा बियो बिनि फेक्टरा x minus बेयाव फैब्ला 1 जाहैबाय equal to 0 तारमाने बे x minus 1 आ बिनि फेक्टर मोनसे माने x minus 1 आ x cube minus 2x square minus x plus 2 नि सानजाबगिरि बा फेक्टर मोनसे मोनबाय नङा होमबा जों मोनथाम मोननांगौ जों मोनसे x minus 1 मोनना लाबाय नङा होमबा आरो मोनसे मोनबावनांगौ मोननै मोनबावनांगौ नङा होमबा नायदो होमबा दाना बे मोनसे मोनबावनो थाखाय बे x minus 1 जों बेखौ रानदो नैबेखौ रानदो मोननै मोनबावनांगौ नालाय x cube minus 2x square minus x plus 2 बेखौ रानब्ला मा फैगोन x cube जों रानदो बेखौ x cube नैबेयाव x square हरोब्ला जोंहा नैबे x cube जागोन नङा होमबा x square बे x cube जाहैबाय minus x square ओके माइनास गाहायाव प्लास सिम्बल बे दानजाबाय 2x नैबे x square थाबाय 2 minus 2x निफ्राय प्लास x square होब्ला माइनास x square जाहैबाय बे माइनास x आ गाहायाव फैबाय अब्ला माइनास x होयोब्ला माइनास थाबाय होमबा x square जाहैबाय मोननै नङा होमबा माइनास a प्लास नङा होमबा माइनास a प्लास नैबे माइनास a प्लास a माइनास a प्लास x जाहैबाय नङा होमबा बे प्लास बे माइनास नङा होमबा 2x फैबाय 2x नैबे ट्वाइस x जाहैबाय बे प्लास 2 आ गाहायाव फैबाय नङा होमबा नैबाव सानजाबदों होमबा माइनास 2 जों थांगोन बियो माइनास 2 बा माइनास 2x जाहैबाय माइनास a प्लास 2 बा प्लास गाहायाव माइनास होमबा बे केन्सेल थांबाय नङा होमबा 0 बा होमबा जोंहा मा मोनबाय बेनि सानजाबगिरिया ओरैबायदि मोनबाय नङा होमबा नैबाव साननोसै आङो बेनि सानजाबगिरिया बे ओरै दै 0 मोननाय लोगो लोगो बेनि सानजाबगिरिया मा जाखो नैबेनि सानजाबगिरिया जोंहा x cube minus 2x square minus x plus 2 बेनि सानजाबगिरिया जोंहा मा जाखो दा x minus 1 नैबे दंबा x square minus x minus 2 बुजिबाय दा बेखौ बोरै लिरनो हाखो सानना नाय नोंसोरो जेनेबा 9 खौ नोंसोरो मा 3 जों रानोब्ला 3 सानजाब 3 9 नङा होमबा 3 सानजाब 3 9 0 जाबाय नङा होमबा बे 9 खौ मारै मोनदों बे 9 खौ बोरै मोनखो नोंसोरलाय 3 into 3 नङा होमबा बे 9 खौ बोरै मोनदों 3 सानजाब 3 9 जों बिदिनो नैबे रानजाग्रामोन ना रानजाग्रा बे 9 जाहैबाय 9 खौ बोरै मोनखो 3 into 3 ओंखायनो बिदि लिरबाय अके क्लियर जाबाय दा दाना नैबे जो क्वाड्रेटिक जाहैबाय नङा होमबा जौगानाय बांबिदाब क्वाड्रेटिक पलिनोमियल बे जौगानाय बांबिदाब बेखौ आरो फैक्टराइज खालामदोलाय आरो बेखौ सिफायदोलाय सिफायदो नैबे x minus 1 आथ' थाबाय बेखौ दहाय गोजौआव सोलोंबोनाय बायदि 4 आव सोलोङाखै होमबा क्वाड्रेटिकनि बेजों सानजाबदो 2 थाबाय जेरैबो सानजाबनानै जाहाथे नैबे माइनास x जानांगौ आरो x square माइनास बेखौ सानलायदो 2 बा आं जेनेबा साप'ज 2x खौनो होबाय ओमफ्राय प्लास x होबा होमबा माथो माइनास x थाइबाय नङा होमबा बे एखे जाबाय नो प्रब्लेम बाय 2 x minus 1 नैबे x कमन लादो x कमन लाबाय x थाबाय x कमन लाबाय माइनास 2 थांबाय प्लास 1 कमन लाबाय x थाबाय 2 फैबाय नङा होमबा x minus 1 नैबे कमन जायाखै होमबा x minus 2 नैबे x plus 1 जाबाय नङा होमबा सानजाबगिरिया मोनथाम मोनबाय क्यूब होननाय लोगो लोगो नैबे मोनथाम फेक्टर मोनगोन मोनथाम सानजाबगिरि मोनगोन बास बेखौनो खर'आव सोना ला अके आरो जेब्लाबो जिखुनु क्यूब होयोब्ला बा घन बांबिदाब होयोब्ला
जेब्लाबो बेखौ 0 खालामनानै लाग्रोनांगौनालाय 0 खालामनो जों -1 प्रथमाव +1 बेनि उनाव -1 बहायावबो 0 मोनाब्ला बेनि उनाव +2 बहायदो +2 बहायनानैबो जुदि 0 मोनाब्ला -2 बहायदो बारा थांनाया 3 आरो -3 सिमल' थांगोन बेसिम बहायबानो नोंसोर माबा मोनगोन आरो 0 मोनगोन आरोखि गोरा नङा आচ্ছা बेखौ नायदो प्रथम बहायना लाग्रा क्यूब नालाय बा सिगां नोंसोरो +1 बहाय -1 बहाय +2 बहाय -2 बहाय बिसोरखौ बहायलांब्ला बे 0 मोनना मोना बेखौ नायना लाग्रो सिगां 0 मोना मोना मा बहायबा 0 मोनथावथाव साननानै नायदो नों साइडआव साननानै नाय मा बहायबा जेबो 1 -1 बहायनाय जायो -1 +13 -1 ना 32 +20 30 नै जाबाय होमब्ला -1 बहायबानो मोनो 0 बे 0 जाबाय नङा होमबा -1 बहायबानो 0 मोनो क्लियर जाबाय बानायदो दाना जों p -1 बहायबाय x नि जायगायाव -1 क्यूब +13 -1 स्क्वायर +32 -1 +20 x नि जायगायाव -1 बहायना लाबाय -1 बे +13 बे -1 होल स्क्वायर थारमाने +1 जाबाय नङा होमबा प्लस ए -32 प्लस बे 20 फैबाय माइनास आरो -1 आरो -32 -33 जाबाय +13 +22 बेबो 33 थारमाने 0 नङा होमब्ला थारमाने बेनिफ्राय फोरमान जाबाय बिदिब्ला फोरमान जाबाय x = -1 बहायब्ला जों 0 मोनो थारमाने x बेखौ ओरै फैब्ला +1 = 0 थारमाने बे मोनसे फेक्टर बेनि सानजाबगिरि x + 1 आ मोनसे सानजाबगिरि x + 1 आ मोनसे सानजाबगिरि ओके मोनसे फेक्टर ओके बेनिफ्राय ओरै फैदो सानजाबगिरि दाना बे बुस्थुजों बैखौ रानदोलाय बे फेक्टर मोनबाय नालाय फेक्टरजोंसो जों रानजाखागोन नङा होमबा बास बेखौ लाबोदो x क्यूब प्लस 13x स्क्वायर प्लस 32x प्लस 20 ओके राननायसाय रानोब्ला मा मोनो x निबा x स्क्वायर थाङो नङा होमबा x स्क्वायर बेजों x क्यूब जाहैबाय प्लस x स्क्वायर जाहैबाय माइनास बे केन्सेल जाहैबाय 12x स्क्वायर जाहैबाय 13 निफ्राय माइनास मोनसे x स्क्वायर थांब्ला 12x नैबे प्लास बे गाहायाव फैदोलाय प्लास 32 नङा होमबा 12x स्क्वायर निबे 12 नैबे x ल' दं होमबा x स्क्वायर होमबा जों 12x जों सानजाबाय 12x जों आरो x सानजाबा 12x स्क्वायर जाहैबाय नङा होमबा 12x स्क्वायर प्लास बे 12x फैबाय बेहाय माइनास बे केन्सेल थांबाय नङा होमबा दाना 32 निफ्राय 32x नङा होमबा बे 32x निफ्राय 12x थांबा बेसेबां 2 to 0 बे 0 जाहैबाय बे 20 x जाहैबाय प्लास 20 थारमाने डाइरेक्ट 20 जों प्लास 20 जों थांबानोथ' 20 जों सानजाबाथ' 20x जासिगोन नङा होमबा प्लास 20 थारमाने 0 जाबाय नङा होमब्ला बेनिफ्राय जों मोनो होननानै लिरदो जों मोनो नोंसिनि टिचारफ्रा जेरैबायदि क्लासाव फोरोङो बेबायदिनो लिरबानो जाबाय लिरनाय स्टाइलफ्रा जायखिजाया आं नोंसोरनो कनसेप्ट होदों आरो बे कनसेप्ट मा प्रथमाव जों मोनो x क्यूब प्लस 13x स्क्वायर प्लस 32x प्लस 20 खौ जों बिनि फेक्टरा मा मोनखो x प्लस 1 नैबे मोननैखौ लिरदो x स्क्वायर प्लस 12x प्लस 20 नङा होमबा जों बोरै लिरनो हाखो बेखौ जेनेबा जों ओरै रानाखै होमबा जाबास 2 सानजाब 3 द' नङा होमबा द' बे 0 जाहैबाय होमबा 6 खौ बोरै मोनखो जों ओरै नङा होमबा 2 3 नैबे 6 मोन नङा होमबा बेखौ रानोब्ला जों 2 3 मोनो नङा होमबा 2 3 ओंखायनो 2 3 बुजिबाय दाना बे क्वाड्रेटिक जाहैलायबाय जौगानाय बां बिदाब बेखौ सिफायदोलाय
जायखिजाया जोंहा क्यूबिक नालाय मोनथाम फेक्टर मोननांगौ बाव मोनसे मोनबाय बेनिफ्राय मोननै लाबोनांगौ स्क्वायर नालाय मोननै मोनखागोन फेक्टरा ओके x plus 1 बेखौ सिफायदो x स्क्वायर बेनिफ्राय सानजाब्ला 20 दा 20 खौ मा खालामनानै जों 12 मोनो बेखौ सानदो सिम्पल नङा 10x plus 2x खालामबा 20 मोनगोन नङा होमबा plus 20 x plus 1 x बे x कमन लाबाय x कमन लाबा x थाबाय प्लस नैबे x कमन लाबाय ना 10 फैबाय प्लस 2 कमन लाबाय x plus 10 फैबाय नङा होमबा x plus 1 नैबे कमना x plus 10 x plus 2 मोनबाय नङा होमबा फेक्टर मोनथाम क्यूबिक नालाय फेक्टर मोनथाम बा सानजाबगिरिया मोनथाम ओके क्लियर बाकिखौ नोंसोर खालामदो न'आव हा जितु माबा होमवर्क थाबाय नोंसिनाव बाकिया आच्छा जेसेबां हायो एसेबां नोंथांमोना लाइक खालाम आंनि क्लासखौ मोजां मोनदोंब्ला शेयार खालाम लाइक खालाम साबस्क्राइब खालाम आरो कमेन्ट हर आरो माखौबा बुजियाखैब्ला फोरमायहर मेसेज हर एसेनोसै दिनै